खुलुमबाय स्टुडियाव आंखिलिकां ब्रह्म गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होदों सालाकाथि ब्लक लाइमोन इउपिपिएलआ बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनाय आरो जौगाखांहोनायनि थांखिजों आथिखाल बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोआ बिथांखि लानाय आरो बिथोन होनाय बायदियै ब्लकनि सिङाव थानाय गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होदों सालाकाथि ब्लक लाइमोन इउपिपिएलआ मख'जाथावदि सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय खुरसाकाथि आरो सालाकाथिनि गंनै प्राइमारिनि गासै मोन 13 गेलेमु गौथुमफोरनो दिनै सालाकाथि ब्लक कमिटिनि इउपिपिएलनि मावखुलियाव राननानै होयो आरोबाव ब्लकनि सिङाव थानाय गासै मोन 55 गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोरखौ राननानै होनाय जाबावगोन होनना फोरमायथिदों सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि पुलबक मोसाहारिया बेनिनो दिनै बेखेवजानाय महरै मोन 13 गेलेमु गौथुमफोरनो बे गेलेमुआरि बेसादफोरखौ राननानै होनाय जायो लोगोसे गेलेमु गौथुमफोरनो गेलेमुआरि बेसादफोर राननानै होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्मआ रानजेननानै होयो बे हाबाफारियाव सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि पुलबक मोसाहारि सालाकाथि ब्लक लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि मनमोहन हाज'वारि नेहाथारि आइला मोसाहारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि रुधिर दैमारि आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफ्रा बाहागो लायो जोङो माने स्पर्ट्स मेटेरियल्स बेखौ राननाय हाबाफारि लादों सालाकाथि समस्थियाव दा प्रमद बर' सारनि जेनेखि साननाय बियो लासै लासैनो फकासाव फैनो थांगासिनो दङ दिनैहाय जोङो सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय मोननै प्राइमारिखौ लानानै जोङो बे राननाय हाबाफारिखौ लादों दा मोजाङैनो मोनदों जायफोर बिथांमोना बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ मोनबाय बिथांमोना गाजा गोमजायै फैनानै बेखौ लांनो फैदों आरो लांनो फैनायजों लोगोसे बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों ओरैनो जार्सि इजार सेट आरो हेन्ड ग्लभ आरो नेट आरो सक्स बे मोनबा आइटेमखौ राननाय जादों मानो होनोबा जोंनि लाइमोनफोरा जाहाथे गेलेनाय बेलायाव मोनसे सुबिदाया फैयो बेखौ नोजोर बोनानै ओरैनो प्राइमारि लेभेलाव जोङो राननो थांदों दा बुंनो थाङोबा गिबि लिस्ट हिसाबै फार्स्ट लिस्ट हिसाबै मोनफ्रोमबो प्राइमारिनि सिङाव मोनबा क्लाबखौ जोङो नोजोर बोग्रोदों बेनि उनाव जोङो फारि फारि रानलांबाय थानानै होलांगोन दिनैहाय 13टा क्लाबनो जों रानजेनदों गिबि हिसाबै सालाकाथि हिसाबै मोननै प्राइमारिनि सिङाव थानायखौ आरो बे सालाकाथि सिङावनो 55टा क्लाबफोरनो जोङो रानबावनाय जागोन गासैबो बिटिआर ओनसोलावनो रानगोन नामा बिटिआर हालामाव 10टा जिल्ला हिसाबै दङ माबा हिसाबै राजनिथि हिसाबै दा बे जिल्लानि सिङाव मोनब्रै जिल्लानि सिङावबो जों रानजोबगोन आरो मोनफ्रोमबो प्राइमारियावनो मोनबा हिसाबै जोङो रानगासिनो दङ आङो गिबियाव सालाकाथि ब्लक इउपिपिएलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि जिनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय बेयो दिनै सालाकाथि ब्लक अफिसाव दिनै हाबाफारि लानाय जादों आरो बियो दिनै फार्स्ट फेज राननाय जोंनि दिनै राननायाव दिनै जों 13टा राननाय जादों सालाकाथि प्राइमारि आरो मोनसेया जाहैबाय खुरसाकाथि प्राइमारि दा जोंनि थांखिया जाहैबाय जोङो बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों मोजां मोनसे भबिसत दानाय मोजां मोनसे समाज दानाय आरो दिनै जों बयबो मिथियो स्पर्ट्सआ मोनसे समाज दानायानो होन इयुन जोलैखौ इस्टाब्लिशमेन्ट खालामनायावनो होन शारिरिक स्पर्ट्सआ मोनसे
मानसि समाजाव ओरैबायदि इम्पर्टेन्ट जिनिस दिनै जों बेजों खौसेथिबो खालामनो हायो दिनै जोङो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो गोबां मोनसे गावनि थांनानै थानाय बेलायावबो जोङो मोनसे फिउचार ब्राइट दानानै लानो हायो आरो बेल' नङा दिनै फुटबलनि जिनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स रानदों बेल' नङा एनि काइन्ड अफ स्पर्ट्सआवनो दिनै जोङो जुदि मोजां प्रडाक्ट खालामनो हायोबा जोंनि लाइमोन समाजाव जोङो ओनसोलानो मोनसे दावगानो हायो ओनसोलल' नङा दिनै बिटिआर बा आसाम बा नेसनेल इन्टारनेसनेलाव जोङो मोजां मोनसे गेलेग्रा बा खेलुवै जानो हायोब्ला जोङो जोंनि समाजाव बा जोंनि फिउचाराव खोब मोजां मोनसे जोङो आवगायलांनो हायो होननानै आं माने सानो दिनैनि जिनाखि स्पर्ट्स मेटेरियल्स राननाय बेवहाय जोङो दिनै माने रेजिस्टार नङैनोबो जों होनाय जादों रेजिस्टारनोबो होनाय जादों नन रेजिस्टार क्लाबफोरनोबो होनाय जादों मानो होनोब्ला दिनै जोङो बे स्पर्ट्स मेटेरियल्स राननायाव जोङो खोब गोजोननायबो मोनदों मानो होनोब्ला दिनैनि राननायाव फार्स्ट फेज राननायाव माने जों जाय क्लाबफोरखौ लिंहरदों बिथांमोनहा एकदम गासिबो मेम्बारफ्रानो मोनसे क्लाबाव बिदिनो 10 जन 12 जन 8 जन दङ बिथांमोनहा एकदम खोब आग्रहै खोब इन्टारेस्ट लानानै स्पर्ट्सनि दिगाव दिनै बिथांमोनहा जोंनि अफिसाव फैनानै बिथांमोनहा लांफैदों दा आं आसा खालामो जाय बिथांमोनहा बे स्पर्ट्स मेटेरियल्सखौ दिनै मोनलांबाय बिथांमोनहा गेलेनायाव निस्सय गोसो होगोन आरो बे गेलेनायनि गेजेरजों जोङो जोंनि सालाकाथि ओनसोलाव बा गावबागाव ओनसोलाव निस्सय मोजां मोनसे गावनि थांनानै थानाय बिथिङाव आवगायनो हागोन आरो जोंनि समाजाव जिनाखि माखासे थासारिफ्रा बेले बेजे बेबो बे गेलेनायनि गेजेरजों निस्सय मोजां मोनसे संस्कार जागोन होननानै आं सानो सालाकाथि ब्लकनि सिङाव मोनबेसे क्लाबफोरा मोनफुंनो थांगासिनो दं दिनै जोङो टटेल सालाकाथि ब्लकआव 55 टटेल क्लाबनो जों होनाय जागोन दिनै फार्स्ट फेजआव 13थाखौ जोङो राननानै होनाय जाबाय आरो उननि बेलायाव जों बेबादिनो स्टेप बाय स्टेप पर्यायक्रमै जोङो स्पर्ट्स मेटेरियल्सखौ राननानै होनाय जागोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन